बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय बाक्सा जिल्ला आबोबनि हाबाफारि। बाक्सा जिल्ला आबोबनि खुंगा जिथि 2 बोसोरारि जथुमाखौ रुपहि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव खुंफुंनाय जायो। बाक्सा जिल्ला आबोबनि खुंगा जिथि 2 बोसोरारि जथुमाखौ दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों रुपहि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा जिथि 2 बोसोरारि जथुमा खुंफुंनाय हाबाफारियाव माखासे हाबाफारिफोर लानानै मावफुंनाय जायो। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा जिथि 2 बोसोरारि जथुमायाव गेवलां सावराय मेलखौबो लानाय जायो। गेवलां सावराय मेलाव समाजाव समाजारि बिजोंनि गोहोम आयदाखौ लानानै सावरायनाय जायो। आथिखालाव गोबां हाबा जाखानाय आइजोफोरा गुबुनजों दोनखारलांनाय, उन्दै बैसोआव जुलि जानाय, उन्दै बैसोआव फेग्रा मुवा जानाय, ससियेल मिडियाफोराव आरजाथावै भिडिअ फोसावनाय, ओनसोल आरो समाजाव सोलिनाय जौ जुवा बाहायनाय बेफोर आयदाखौ लानानै गेवलां मेलाव सावरायनाय जायो। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा जिथि 2 बोसोरारि जथुमा खुंफुंनाय हाबाफारिनि गेजेरजों गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय जायो। थाखानाय बिबानगिरिफोरखौ फिन आरोबाव बिबान होफिननाय जायो। बाक्सा जिल्ला आबोबनि खुंगा जिथि 2 बोसोरारि जथुमा खुंफुंनाय गेवलां मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि मिथिंगा बसुमतारिया। बाक्सा जिल्ला आबोबनि खुंगा जिथि 2 बोसोरारि जथुमा खुंफुंनाय गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मिथिंगा बसुमतारि आरो बाक्सा जिल्ला आबोबनि आफादगिरि मनमति नार्जारिया हाबाफारियाव मा फोरमायखो आबुङै मिथिनानै लादो। बहाय आङो बे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोरसालिया जथुम्मायाव सौफैनो मोननानै गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोनहा हाबाफारि बादियै गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाबाय, बे खौरांखौ मोनबाय। जाहाथे आसा खालामो बिथांमोनहा सिगांनि बायदिनो समाजनि गासै हाबाफारियाव जेब्लायबो आवगायलांबाय थागोन। आरो दिनै मोनसे एजेन्डा दङ, सावरायमेलनि एजेन्डा दं मोनसे, माने समाजाव समाजारि बिजोंनि गोहोम, बे आयदाखौ लानानै मोनसे सेमिनार सावरायमेल लिंदों। दा बेवहाय आंखौबो सासे सावरायगिरि हिसाबै हांख्रायनानै लाबोदों। बेवहाय आङो बेखौनो बुंनो लुबैयो, दिनै बिथांमोना हयथ' डेलिगेट सेसननि गेजेरजों डेलिगेट सेसन जानानै थांबाय। बेवहाय गोबां समाजनि जौगानाय, इयुन जिउ, इयुन जेनेरेसननि थाखाय गोबां बाथ्रा सावरायबाय जानो हागौ। आरो दाबो नैबे सेमिनारनि गेजेरजों जे होखानाय आयदा समाजाव समाजारि बिजोंनि गोहोम, बे गोहोमा मेरिट डिमेरिटसनि खोथा दङ, बेखौ लानानै दिनै सावरायनांगौ बा सावरायगोन। दा बेखौ गुरुत्त होनानै बिथांमोनहा बे आयदाखौ लानानै सावरायमेलखौ लेंनाय जादों। जिहेतु मिरुनिफ्राय आथिखालाव समाजारि बिजोङाव माखासे बिदि आरजाथाव रिल्स खालामनानै बिदिनो गाज्रि गोसारनायखौ जों नुनो मोनो। बिनिनो रिएक्सन मिरुनिफ्रायथ' दा आं बेखौ बुंथ'नो हाला डिस्ट्रिक्टआ मा मा लादों, खिन्थु मिरुनिफ्रायथ' जेब्लायबो जों बुङो जेब्ला मिडियानि खाथियाव फैयो आरो समाव जोङो जेब्लानाखि बे जाथाय थासारिफोरजों मोगा मोगि जायो, दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा जेब्लायबो बुंबोदों, अपोज खालामबोदों, जेफ्रा डिमेरिट्स बेनि सायावहाय बुंबोदों। जायफोर माने जाथायफ्रा नुथायफ्रा ससियेल मिडियायावहाय ओंखारदों, बेवहाय बे जाथाय थासारिफ्रा समाजनि बबेयावबा नङाबा बबेयावबा माने खहा लाबोदों, फैबाय थानाय नेक्स्ट जेनेरेसननि सायाव बा समाजाव माखासे खहा लाबोदों। बिनि सायाव जोङो बुंबोबाय थादों। आरो नंगौ थारैनो जों ससियेल मिडियायाव फैयाखै, जेब्लानो मिथिं दावथिं जायो जोंहा कमिटिनि माने बेबायदि डिसिसनफोर लानाय हाबाफारिफोर, इक्जिकिउटिभ मिटिङानो जा बा डेलिगेट मिटिङानो जा, जिखुनु परिबेसाव जोङो बिनि सोमोन्दै बुंबाय थानाय जायो। जोङो मिडियायाव फैनायखौबो बारा मोजां मोना, मानो होननानै बुङोब्ला ससियेल मिडियाखौ बाहायनो रोंदों होननानै जोंनि मानसिफ्रा बेखौ मोजाङै बाहायनो हायाखिसै। जे मोनसे मोजां प्लेटफर्ममोन ससियेल मिडियाया, बे ससियेल मिडियाखौ जों माबायदि बाहायनांगौमोन, जों बेखौ मोजाङाव बाहायनो रोङैनि थाखाय दिनै समाजाव माबायदि गाज्रि गोहोम गोग्लैदों बेखौ लानानैनो सावरायलायनो थाखाय दिनैनि एजेन्डाखौ लादों बा टपिक्सखौ लादों होननानै आं सानो। निश्चय नैबे सावरायमेलनि गेजेरजों
मेरिट्सनि खोथाफ्रा ओंखारलांगोन आरो बेनि गेजेरजोंनो समाजाव मोनसे मेसेजखौ होनो हागोन आं सानो। जिहेतु बैसो जायैयावनो जुलि जानाय आरो बिदिनो माखासे आथिखालनि लाइमोनफोरा फेग्रा मुवा बायदिसिना लाना गोफबनायखौ नुनो बेथ' स्ट्रिक्टलि स्टेप लानाया गाहाम होनना सानदों। माबायदि स्टेप लानाया गाहाम माने स्ट्रिक्टलि प्रहिबिटेडखा निसा बुस्थु जानायखौ गोदोनिफ्रायनो समाजाव रावबो माबायाब्लाबो इनिसियेटिभ लायाब्लाबो आइजो आफादा लाबोदों। जौ फाननाय होबथाबोदों, लामा सामा दखान फहराव माने जौ फाननाय होबथाबोदों। आसल जौनिफ्राय दा ड्राग्सआव फैबाय, निसा बुस्थुआ जौल' जानानै थायाखिसै। ड्राग्स लानानै दिनै जोंनि लाइमोनफ्रा जेनेरेसना गोदाव सोराव जागासिनो दङ। जोंनि गार्जेनफ्रा हाफा मुवा जादों। दा बेनि सायाव आङो दिनै बुंनो लुबैयो, बाहाय आइजो आफादनिल' दायित्व नङा, गासैबो समाजनि थाखोनि मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरनि बिबान दङ। समाज आफाद, गासैबो बेक्तिहानो बिबान दं। नैबे ड्राग्सनि सायाव जोंनि जोलै हान्जाया, जोंनि इयुन जोलै हान्जाया ड्राग्स जानानै बिसोरो गाव गावनि जिबनखौ माबायदि बरबाद खालामलांखो, जाय भबिसतआ जोंनि देशनिमोन, जाय जेनेरेसना दिनैनि फरायसाया गाबोननि नागरिक, दा दिनै बे गथ'फ्रानो धंस जागासिनो दं। दा बे ड्राग्सनिफ्रायनो फैबाय, निसानिफ्रायनो मिन्थियाखिसै, उन्दै बैसोआव हाबा लाबाय, गाव जे मिसिउर जायाखै, बैसो जायाखै उपजुक्त हाबा लानो, थेवब्लाबो बिसोरो नैबे निसा बुस्थुखौ उपभग खालामनानैनो दिनै गाव जे मा पर्यायाव दङ बेखौ मिथिला, हाबा लानो आवगयबाय। बेखौथ' जों कमप्लिट बन्द खालामबोदों लाइमोन बैसोआव हाबा लानायखौ। आरो बाहाय गार्जेना स्ट्रं जानांगोन, समाजा स्ट्रं जानांगोन, होबथानो हानांगोन। अब्लासो आइजो आफादनि साननाय मावनो लानायाबो साक्सेस जागोन। बाहाय बयबो थाखोनि समाजनि गासै सुबुंफ्रा कपारेसन होनांगोन। बानां खालामो, रायजो राजाफ्रा कनसियास जानांगौ। आरो बिसेसकरि मबाइलाव जेनोखि समाज बिजोङाव, बे ससियेल मिडियायावहाय जे ओंखारनाय भाइरेल जानाय माखासे फट' नायथावै अश्लील फट'फोरखौ जोंनि जेनेरेसना नायो। आरो जोंनि दानि जाखांफुनाय रायजो जाफुनाय हाबा जाखानाय हौवा हिनजावफ्रा बेबायदिनो बेफोरखौ नोजोर होनानैनो हयथ' दानि थासारिया माने दुखुनांथाव। बबे रावजों बुंनो, बेसे सोंखारिनो, गाव गावनो माने मा होनो हंजम खालामनांगोन, सिन्था खालामनांगोन, गाव बबे पर्यायाव दङ। सासे गथ'नि बिमा, सासे गथ'नि बिफाया गाव मावनाय खामानिया मोजां ना गाज्रि जादों, समाजनि थाखाय, रायजोनि थाखाय, गावनि न'खरनि थाखाय, हादोरनि थाखाय जोंहा साफ्रोमबो दायित्व दङ। जों हादरनि साफा नागरिक सिटिजेन। बिदिब्ला जोंहा गावनि न'खरनिफ्राय लानानै समाज, हारि, हादरनि थाखाय मावनो गोनां बिबानफोर दङ। जेरै जोंनो संबिजिरा, कनस्टिटिउसना जे राइट्सफोरखौ होदों मावनो, आरो मावनो गोनां बिबानफोर दङ। बिनि प्रति जोङो जुदि नोजोर होयोब्ला जों साफा पुस्त नागरिक, मोजां गोग्गो नागरिक जानांगोन। अब्ला बे गासै साइडआव फैनाय दा जाय बेसादफोर, मा होनो बेखौ, जाय साइडआव फैनाय साइड एफेक्टफोर, बेफोरखौ जोङो नागारनानै मोजां मोनसे सुस्थ' समाजाव गायसननो हानांगोन जों साफ्रोमबो खौसेयै। अब्लासो जोंनि समाजा नैबे गासै खैफोद आनजादफोरनिफ्राय जोंनि फैबाय थानाय जेनेरेसना बारग'नो हागोन। आइजो आफादा दिनैनिल' बाथ्रा नङा, जुवा, जौ, निसा बेसादनि सायाव बे गोदान बाथ्रा नङा। जोङो जे समनिफ्राय जोनोम जादों, समाजाव जौ, निसा, जुवा बेसादखौ होबथाबोनाय जादों। नाथाय मोनसे समाव जोंखौ कपारेसन होआखै, समाजनि माखासे सुबुंफ्रा कपारेसन होआखै। दा टटेलि आइजो आफादा बेखौ जों खावलायो, आह्वान खालामो। आं दहायनो बुंदों, गासैबो थाखोनि समाजनि सुबुंफ्रा जयै खौसेथियै बेखौ होबथानायाव बाहागो लायाबा मालाबाबो बन्द जानाय नङा। मिडियानि मावथि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोननाय, गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनै 10थि 2 बोसोरारि जथुम्माखौ नैबे रुपहि दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जोहै जों 1थि हाबाफारिनिफ्राय लानानै 2थि हाबाफारि आरो 3थि हाबाफारि थान्दै मेलखौ मावफुंलांबाय। आरो नैबे बेलायाव जोंहा सावराय मेल दंबावो। बे सावराय मेलाव जोङो जोंनि मानगोनां दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि बिथां मिथिंगा बसुमतारी आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि दानि आफादगिरि दिपालि नार्जारी बिथांमोनखौ जोङो हांख्रायना लाबोदों। आरो बिभारानि नार्जारी बिथाङाबो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि
बिथांखौबो जोङो सावराय मेलनि सावरायगिरि महरै हांख्रायना लाबोदों। जोंहा दिनै बेवहाय मेहेरगोनां मोनसे समाजारि बिजोंनि सायावनो जोङो सावरायगोन। बे मोनसे आयदाखौ जोङो सावराय मेलनि आयदा महरै सायख'नानै लादों। जिहेतु गोदान आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिया सोर होनना फोरमायगोन दा? गोदान आफादगिरि महरै आङो दिनै मनमति नार्जारियानो गोदान आफादगिरि महरै सायख'जाबावबाय आरो बिथां लीलाबती बर' बिथाङा गाहाय नेहाथारि हिसाबै थाबावबाय। बेजों लोगोसे जोंहा दंबावो लेङाइ आफादगिरि ललिता दैमारि आरो मन्जु बर' बिथांमोन दंबावो आरो आखान्थि नेहाथारि रेनु बसुमतारी, बानाथि बसुमतारी बिथांमोनखौ लाफानानै जोङो गोदान आफादखौ आरो बे 2 बोसोरनि थाखाय बिथांमोनखौ लानानै मावलांनायनि थांखि लानाय जाबाय। जिहेतु फैबाय थानाय समाव बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय बर' हारिनि सायाव माबायदि खामानि मावनो थाखाय आखायाव लादों होनना फोरमायगोन? बर' आइजो अनसाय आफादा जोनोमनिफ्रायनो दिनै बायदिसिना जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जाबोखानाय। जोनोम समनिफ्राय खोब गोख्रोङै मावबोदोंमोन बर' आइजो अनसाय आफादा। दुलाराय बर' फरायसा आफादजों थाफानानै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादाबो गावनि थामोनथानि थाखाय, हारिनि थामोनथानि थाखाय देहायै मोदोमै बड'लेण्ड सोरजिनायनि बेलायाव खामानि मावबोदों आरो दिनैसिमबो मावबोगासिनो दङ आरो फैगौ समफोराव मावलांगोन होननानै जोङो थाग थियारि साखाफारा। दिनै जोङो सम लानानै थासारिखौ लानानै मालाबानि समाव जोङो मावफुंजोबनो हायाखै। अब्लाबो जोङो दिनै सावराय मेलनि गेजेरजों, थान्दै मेलनि गेजेरजों जोङो बेफोर समफोरखौ जोङो माखासे हाबाफारि लानानै मावलांनायनि थाग थियारि साखाफारा जादों। बेखिनियानो। जिहेतु आथिखालाव गोबां बिदिनो हाबा जाखानाय आइजोफोरा गुबुनजों दोनखारलांनाय समाजारि बिजोङाव गोबां नुनो मोनदों ससियेल मिडियाआव। आरो माखासे हाबा जाखानाय आइजोफोरा बिदिनो आरजाथावै मोनसे रिल्स बानायो। बिनि सायाव बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय मा राहा लागोन, मा स्टेप लागोन एसे मा फोरमायगोन? जों दिनै बेखौ लानानैनोथ' बे आयदाखौ लानानैनो दिनैनि सावराय मेलखौ जोङो खुंनो लादों। दिनै समाजाव समाजारि बिजों नैबे टपिक्सखौ लानानै जोङो सावरायमेल जागोन। इतिमध्य जाथ'वाखै आरो जोङो एसे थान्दै मेलावबो जोङो बिनि सायावनो सावरायबोखाबाय जे जोंनि दखरा आफादफोरा बिनि सायावनो माखासे बिथांखि दैथायहरदों। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो पान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।